गासैखौबो लानानै हारि बायदियै थांना थानायनि जि दावहा बेयाव जाफुंसार जानायनि अराय सम बोर सारस्रि हरथों। बिनि थाखाय आङो बिथांनि जौसिरानि खाथियाव आरज गाबबाय। बे गोलाव सम थामोनथानि सोमावसारनायाव रैखाथिनि जांख्रिथायाव NDBनि BLTनि गुबुन गुबुन बर' थुनलाइ आफादनि जिखिनि मुंख्लं जालांबाय बिथांमोननि खाथियावबो आरो बे समाव खर' गंग्लाय खुलुमनाय बावहरबाय। जोंनि गोबां मुंख्लं नखरा बिथांमोननि गैयैयाव नखरनि आगोमा फिसाया अबथिरा जिउ गोमानांनायाव जोबोद खस्थ' मोनबोबाय। दा बिथांमोननि नखरनि फारसेबो आंनि गोसो गोरबोनि गोथौ दुखु मोननायखौ आङो फोरमायहरबाय। मानगोनां रायजोफोर, मावथि लोगोफोर, बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो मोनसे गिदिर हाबाफारि मावफुंनायनि उनाव मोनसे जर'खा जथुम्मा जिरायनानै जोंनि मावनो थानाय हाबाफारिफोरखौ मावनो लानाय हाबाफारिफोरखौ फिन सावरायनायनि गेजेरजों जोङो थिग खालामनानै लानो हाबाय। दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे भाइब्रेन्ट अर्गेनाइजेसन। बे आफादा थाद'नो सम गैया, बे आफादा जिरायनो सम गैया। बे आफादनि मावथि बिबानगिरिफ्रा मेंनो एबा गिनो सम गैया। आवगायनांगौ आरो आवगायनांगोन। मानोना बे हारियाव हारिखौ बेंग्रा, हारिखौ जोथोन लाग्रा, हारिखौ नायग्रा, हारिनि सुबुंफोरखौ अनग्रा मोनसे आफाद दङ होनब्ला बियो दुलाराय बर' फरायसा आफाद। हारियाव आफादाथ' गोबां दङ, नाथाय हारिनि थाखाय बावसोमनो हाग्रा 24 आवार 24 घन्टा हारिनि हाबा मावनो थियारि जानानै थानाय मोनसे रौनिया हान्जा, फायखि हान्जा होनना बुङोब्ला बे दुलाराय बर' फरायसा आफाद। आं बे बाथ्राखौ गुबुन आफादफोरखौ गाहाय एबा गुबुन आफादफ्रा हाबा मावाखै आं बिदि बुंनो सानाखै। आंनि बे 30 बोसोर दुलाराय बर' फरायसा आफादजों सोमोन्दो लानाय आरो 19 बोसोर बिबान लानानै हाबा मावनायाव आङो बेखौ रोखा जाबाय जे हारि मोनसेया थांनानै थानांगौब्ला गमामायैनो हारिनि थाखाय माखासे सेल्फलेस, गावनि फारसे सानाजासे खामानि मावग्रा मानसिफोर नांगौ। आं दिनै सेलुट होयो दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' दैदेनगिरि बिथांमोनखौ, आथिखालनि दैदेनगिरि लोगोफोरखौ जे नोंथांमोना गावबा गावनि जिउनि बेसेन गोसा समखौ जे हारिनि थाखाय बेबायदि होनो हादों, बेबायदि जे होदों, बिनि थाखाय आङो नोंथांमोनखौ सेलुट होयो। आङो सेलुट होयो बै नखरनि बिगोमाफोरखौ, जोंनि बिमा बिफाफोरखौ, जाय बिमा बिफाया उन्दै समनिफ्रायनो अनै अनै फेदेरनानै गावखौ नायनो, गावनि नखर संसारखौ मोजाङै सामलायनो बिथांमोना सिमां नुनानैबो गावनि गथ'खौ दिनै हारिनि थाखाय मोनसे इयुन रोखा जेबो राहा लामा नुहुराब्लाबो दुलाराय बर' फरायसा आफादाव हाबा मावनो गोसो गोरबोनिफ्राय जे बिथांमोना हगार हरो, बै बिमा बिफाफोरखौ आं अराय सम खुलुमो। दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे थासारिसिम सफैनो हादोंब्ला बै बिमा बिफाफोरनि थाखाय, बै सुबुंफोरनि थाखाय, बै हारि अनफावरि मानसिफोरनि थाखाय जायफोर दुलाराय बर' फरायसा आफादखौ अराय अनसायबोदों। मानगोनां बिग्रायारि लोगोफोर, बिबानगिरि लोगोफोर, मावथि लोगोफोर, आङो बे समाव नोंथांमोनखौ खावलायो, हारिया जोंनो अननाय होदों, हारिया जोंनि सायाव फोथायनाय लाखिदों, हारिया जोंनि सायाव मिजिं थिदों, हारिया जोंनिफ्राय माबा मोनसे नङा माबा मोनसे हास्थायदों आरो हारिखौ जों मालाबाबो मोखां सायर' खालामनो हानाय नङा, मोखां सायर' खालामनो मोननाय नङा। मानोना बे हारियाव आरो बिश्वास लानो हानाय, फोथायनो हानाय, अननो हानाय आरो हारियाखौ सुंथाग्रा होननानै साननो हानाय आफादफोरनि गेजेराव गुबै आफादानो जाबाय दुलाराय बर' फरायसा आफाद। बे आफादाव गोबां दैदेनगिरि फैदों आरो थांदों, हारिनि गोबां सिंनि आरो सानि खोथाफोरखौ सावरायदों, हारिनि जेंनाफोरखौ सावरायदों, गोखा गोखै मोजां गाज्रि गासैखौबो सावरायदों आरो बेखौ मावथिफ्रा जोंनि रायजो राजाफ्रा। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ आफादगिरि जानानै दुलाराय बर' माहारिनो मोनसे दिग होलांबाय, सान्थौ होलांबाय, सानस्रि होलांबाय। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रियाव जों बेसेबां सिङाव हाबनो नाजागोन, एसेबांनो हारि दानायनि
जोंनि हाबा लामाफोरखौ जोङो नुनो मोनगोन। दिनै जोङो मोनसेनि उनाव मोनसे गोरोबथा खालामनो हादों। जोंनि सोमावसारनायखौ 22,000 सुथुर हानजा थासेयावबो जोङो जे गोख्रोङै लाबोबाय थानो हादों दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रि। गुबुन मोनसेया जाहैबाय बर' आइ आफा रायजो राजाफोरनि गोख्रों फोथायनाय आरो मेंनो रोङै हाबा मावनाय। दिनै गासैबो बिथिंनिफ्राय जोङो जेला ज' जानानै साननो हादों अब्लानो हारिया माबा नङा माबा मोनसे मोनदों। बिग्रायारि लोगोफोर, मावथि लोगोफोर, आं नोंथांमोनखौ खावलायबाय, दुलाराय बर' फरायसा आफाद खामानि मावबाय, आफादगिरि हिसाबै 11 बोसोर खामानि मावबाय आरो दिनै जोबथारनाय बे फिरफिला बिरहोनायाव आंनि जि बिबुंथि बिनि गेजेरजों आङो नोंथांमोनखौ खावलायदों जे दुलाराय बर' फरायसा आफादाव हाबा मावनो मोननाया जों बयनिबो खाफालनि बाथ्रा। जिउआव सासे मानसिया गावनि थाखाय जेरैबायदि सानो जेरैबायदि लायो बेबायदिनो गोबां खामानि मावनो हायो, नाथाय हारिनि खामानि मावनो बयबो खाबु मोना। दिनै बर' हारियाव 22,000 लाइमोनफोर दङ, लेखा गोरों लाइमोनफोरबो दङ, गोबां मानसिफोर दङ। बिनि गेजेराव 5,000सो जोंनि सेंग्राफ्राल' फंबायमोनाल' जोंनि बिदाफ्राल' खामानि मावनो खाबु मोनदों। जोंनि मावथिफोर दङ। दा बे 5,000 मावथिया 24 आवार खामानि मावोब्ला हारिया बेसेबांबा जौगालांगोन। जोङो नायो, आं एखम्बा बिजिरो जे मोनसे इन्डास्ट्रियाव 500 जन मानसि खामानि मावोबा बे इन्डास्ट्रिनि एनुवेल इनकामा बेसे जायो? मोनसे इन्डास्ट्रियाव 1,000 मानसिया खामानि मावोब्ला बेनि एनुवेल इनकामा बेसे जायो? मोनसे इन्डास्ट्रियाव 5,000 मानसिया खामानि मावोब्ला बिनि इनकामा बेसे जायो? आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि मावथि भलेन्टियार्सफ्रा 5,000 सुबुङा 24 घन्टा जुदि सोलोंथाइनि खामानि मावोब्ला, रांखान्थिनि खामानि मावोब्ला, समाज फोसाबनायनि खामानि मावोब्ला, गासैबो बिथिङाव जुदि जोङो खामानि मावोब्ला बे हारिया जौगायैनि जेबो खोथायानो गैया। नांगौ बायदियै गावखौ बावसोमनो हायाखै, नांगौ बायदियै जोङो खामानिफोरखौ मावनो हायाखै। जोङो प्रेक्टिकेल जानांगोन, जों प्रफेसनेल जानांगोन, जोंनि सिन्था धाराफ्रा प्रेक्टिकेल जानांगोन। जोङो नायनांगोन, आं एबसुआव दङ, फुंनि मोनानि एबसुआव दङ होननायानो जोबनानै आंनि रायजो राजाया आं मा होनो हादों हायाखै, आं मा मावनो हादों हायाखै, बेखौ जों गावनो गावनि सिङाव हाबनानै जोङो नायनांगोन। जोङो बेसेबांबा लेखा बुरजा गोरों सेंग्राफोरखौ बेवहाय सेंग्रा सिख्लाफोरखौ ज' खालामनानै अर्गेनाइजेसन दानानै आं एखम्बा गिनायबो, मानोना नोंथांमोननि जिउआ मिसइउज जायोब्ला हारियानो खहा जागोन। दा नंखायनो आङो खावलायो जोङो बे बिथिङाव जाहाथे नोजोर होयो। दुलाराय बर' फरायसा बुरजा मिशन लादों, बे मिशनखौ जों लानो गोनां जादों, मानोना बे मिशनजोंसो हारिया थांगोन। बे मिशनखौ सोरबाया लानायमोनबा जों लानाय नङामोन। दिनै मिशन क्वालिटि इडुकेसन वान अफ दि बेस्ट मिशन बर' हारि थांनायनि थाखाय, हारि थांनायनि थाखाय। मानोना सोलोंथाइ गैयाब्ला मुलुगाव रावबो थांनानै थानो हाया। जों बयबो नुदों दिनैनि सोलोंथाइया बेसेबां गोजौनिफ्राय गोजौआव थांगासिनो दङ। दिनैनि सोलोंथाइनि गासैबो आइडियानो सोलायलांगासिनो दङ। जोंनो मुलुगाव थांना थानो मा मा नांगौ बेफोरखौ दिनै कारिकुलामाव गोदान गोदान लाबोगासिनो दङ। नाथाय जोङो बेसेबा बोसोरनि गोजाम माखासे कारिकुलामखौनो लानानै दिनै फरायबाय थानायाव जोंनि लाइमोनफ्रा, जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा वर्ल्डआव ग्लबेल लेभेलाव कम्पिट खालामनायाव उसुबिदा जादों। दा बेखौ जोङो शिफ्ट खालामनांगोन। ओंखायनो क्वालिटि इडुकेसननि खोथा। दिनै मोजां मोजां इनस्टिटिउसन जोङो बिनानै बे इनस्टिटिउसनफोरखौ इस्टाब्लिश खालामनानै जोंनिफ्रायनो बेसेबा बुरजा दिनै सेन्ट्रेल इउनिभारसिटियाव रिसार्च खालामनो हानाय, सेन्ट्रेल इउनिभारसिटि फैनाय लोगो लोगोनो माने इन्टारनेशनेल जि टाच बियो जोबोद थाबैनो जोंनि खाथियाव फैसिगोन। मानोना बे इउनिभारसिटिया गायसनजानायनि उनाव बेवहाय सोलोंथाइ होनो हानायनि बेबस्था जानायनि उनाव गोबां सेमिनार जागोन, वर्कशप जागोन, गोबां मानसिफ्रा जोंनियाव फैगोन, जोंखौ बिसोरो स्टाडि खालामनो खाबु मोनगोन, जों बिसोरजों एक्सप'जार मोननो थाखाय खाबु मोनगोन, जोङो गोबां स्कपफोरखौ लानो हागोन। जोङो इडुकेसना फार्स्ट। आं ओंखायनो दिनै बेवहाय बयखौबो खावलायबाय, बिनिफ्राय थांफिननानै गुबुन गुबुन खामानिफोरजों लोगोसे मिशन क्वालिटि इडुकेसननि खामानिखौ जों मावनांगोन। दायो मेट्रिक आनजाद, हायार सेकेन्डारि आनजाद जादों, क्लास 9, 10आव फैनाय गथ'फ्रा फैगौ आनजाद होगोन, बिसोरखौ जों दानिफ्रायनो रेडि खालामनांगोन। जोंनि टारगेटआ थाखो 1निफ्राय MA फरायजासिम जेसेबां जोंनि फरायसाफ्रा स्कुल, कलेज, इउनिभारसिटियाव हाबनानै दङ, बिसोरो दिनै सासे सासे हिउमेन रिसर्स जानानैसो ओंखारनांगोन। ओंखायनो बैसोरखौबो जों नोजोर होनांगोन।
जायफोरा दिनै फेल जानानै न'आव थांफिनदों खामानि मोनाखै बिसोरखौबो जों नोजोर होनांगोन सासे बर' फिसाया हिउमेन रिसोर्स जानांगोन हायार इडुकेसन लानो हायाखै स्किल डेभेलपमेन्टआनो जा गुबुन फिल्डआवनो जा बियो हिउमेन रिसोर्स जानो हानांगोन बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा नोजोर होनांगोन बे खामानिखौ मावनो थाखाय बयबो MA पास जानांगौ PhD खालामनांगौ बिदि नङा ससियेल वर्क खालामनो थाखाय ससियेल सार्भिस होनो थाखाय जायखिजाया लेभेलनि मानसियानो होनो हायो जोंनो मोनसे गोसो नांगौ सोलोंनो हानाय गोसो नांगौ मावनो थाखाय गोसो नांगौ जोंनो अब्लानो जोङो बेखौ मावफुंनो हागोन बड'फा मिशन सास्टेनेबल चेन्ज बे बड'फा मिशन जि गोजोरथियारि सोलायनाय बेवहाय गासैबो बाथ्राया बेयाव हाबनानै दङ मानोना बड'फाया मोनसे आबुं जांख्रिथायनि बाथ्रा सावरायदोंमोन गेरेमसा हारि दानायनि बाथ्रा सावरायदोंमोन दिनै गोबाङानो गोबां खोथा सावरायो बड'फाया थांनायनि उनाव बिथांनि आइडियोल'जि फिल'सफिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ बावलांजोब्बाय दिनै गामि सावगारिया थानांगोन बिथांनि बानबुंथायफ्रा थानांगोन बर' गामि फुंनि मोनानि बड'फानि आदर्शनि खोथाया रायलाय जानांगोन बर' हारि दानायनि खोथाया रायलाय जानांगोन आं गोजोननाय मोनदों बड'लेण्ड थामथि खेबनि बड'लेण्ड सोमावसारनायनि गेजेरजों जोंनि गोदान जोलैफ्रा जेरैखि जाया बेवहाय नांथाबनो खाबु मोननानै दिनै गोदान जोलैनि गेजेराव हारि अननाय हारिनि फारसे साननाय जि गोसो बियो खमायाखै बियो बांदोंसो बियो जोंनि थाखाय बेसेबांबा मोजां बाथ्रा दा बेनिखायनो बड'फा मिशनाव जिखिनि दङ जोंहा जौ जुवाया बन्द जाथारनांगोन जौ जुवाजों मालाबाबो सम बेखौ 99% बुंबाबो गाज्रिया गाज्रि बेखौ जोङो जेरैखि जाया हमथाबनांगोन 1% बुंबाबो राइटआ राइट ओंखायनो दिनै डिफारेन्सियेट खालामनो हानांगोन जौ जुवाजों समाज दानो हाया दिनै जोंनि गेजेराव करापसन बिराद हिउज करापसन जोंनि गेजेराव जोङो नोरोम आखुनि मानसि नोरोम आखुनि जाथि ओंखायनो सोरबाया गाज्रि मावोबा गावनि मानसि खालामो जाबाय दे गावनिनो बिदा गावनिनो फंबाय दोनदो गाज्रिया खिन्थु गाज्रिसो आङो बेखौ समाजनिफ्राय बुथारनानै गारनांगोन होननानै बुङाखै नाथाय गाज्रिखौ जोङो कन्ट्रल खालामनांगोन बेखौ फोसाबनांगोन अब्लासो जोङो सोद्रोम हारि जानो हागोन जौगासार हारि जानो हागोन गेदेमा हारि जानो हागोन गेरेमसा हारि जानो हागोन दा नंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जाहाथे खुनु मोनसे गाज्रि शक्तिजों कमप्रमाइज खालामा बे गावनिनो जाथों मालायनि जाथों आं बयबो मावथिफोरखौ दिनै खावलायनानै दोनखाबाय दा बड'फा मिशनावनो खोमसि फोथायनायनिफ्राय गोजानाव लाबोनांगोन हारिखौ दिनैबो खोमसि फोथायनायाव जोंनि मोनफा मोननै जाथाया जायो दायना दायनि बुथारलायनाय बायदिसिना बेफोरनिफ्राय जों हारिखौ उदां खालामनांगोन हेल्थखौ दिनै जेरै ससियेल हेल्थ सासे मानसिनि देहा बायदि इनभाइरनमेन्टनि हेल्थ सइल हेल्थ मानसिफ्रा बयबो माने हेल्थनि खोथाखौ रायलायदों बिभिन्न लेभेलाव हेल्थआ थिग थाबासो खामानि मावनो हागोन बर' फिसाफोरनि दिनै देहाफ्रा गोबां नोरजिया जालांदों बेमार आजारा जोंखौ नारसिननो हमदों गोबां मानसिया गामियाव रायजो जानाय मानसिफ्रा दिनै केन्सार जादों बायदिसिना बेमार जादों बेवहाय जोंहा गोबां खामानि मावनांगौ दङ जोंनि मानसिखौ जोंनो नायनांगोन दिनै जि हेल्थ सिस्टेमानो जाया मानो देशनि जि हेल्थ सार्भिसआनो जाया मानो बे मालाबाबो थोजासे जाया मुलुगनि जौगानाय हादोरफ्राव दिनै नांगौ बायदियै बिथांमोना होनो हादों नाथाय जोंफोरनि बायदि इन्डिया बायदि हादोराव जेराव 130-140 कोटि मानसि दिनै अनजिमा जेराव डाक्टारनि अनजिमायानो खम हस्पिटालनि अनजिमाया खम बेवहाय जों नांगौ बायदि हेल्थ सार्भिसखौ मोननाय नङा नाथाय जोंनि हारिनि हेल्थआ जेब्लाबो मोजां जानांगोन ओंखायनो गामि हेल्थ एवारनेस केम्प खालामनाय हेल्थआ मोजां थानो थाखाय गावनो एवारनेस गावनो सांग्रां जायोबा जोङो 70% खामानिखौ जों गावनो मावनो हायो मुलुया जोंनि 20%ल' मावो दा नंखायनो 75%आ मोजां जानो थाखाय जोङो निफ्रायनो जोंनि मानसिफोरखौ सांग्रां खालामनांगोन बे बिथिङाव जाहाथे नोजोर होयो गुबुन फारसेथिं दिनै स्पर्ट्सआव जोंनि मानसिफ्रा बिराद जौगानाय जोङो जोबोद नाजाबोदों दासिमबो हायाखै दिनै बे गोरोबथानि गेजेरजों जोङो मोनथाम साइ सेन्टार बिनानै लाबोदों साइ सेन्टारा गाबोन गायसनजागोन गेलेग्रा गैयाबा हाग्राया दुजोबगोन दा नंखायनो गेलेनायजोंनो दिनै केरियार दानो हायो गेलेनायजोंनो जोङो दिनै गावनि जाथिखौ गावनि हारिखौ मुलुगाव मुंदांखा खालामनो हायो दिनै साफा सानै बर' लाइमोन हिनजावसाफोर हौवासाफोर गेलेदों बिसोरनि गेजेरजोंनो बर'आ लासै लासैनो बुहुमाव मुंदांखा जादों ओंखायनो जोङो स्पर्ट्स सेक्टरखौ बिराद गोसो होनांगोन बेखौ जाहाथे बयबो खाबु लायो इक'नमिक सेक्टराव खामानि मावनाया जोबोद खमायदों दिनैबो जोंनि रांखान्थिनि बिथिङाव रायजो जानाय साननाय हनाया जोबोद मोनसे आखुजों एबा सिन्ताधाराजोंनो दङ दानि इक'नमिया जोबोद मोनसे गोब्राब इक'नमि जाबोबाय दिनै इन्डियायाव GDP-आ खमायदों आरो खमायदों नाथाय जोंनि गेजेराव हारिनि गेजेराव
जोंनि बेसेबां सुबुङा मिथिगौ जे देशनि इक'नमिया बबे लामाजों थांदों आरो थाङाखै जोङो बेखौ सांग्रां खालामनांगोन मानसिफोरखौ जोंनि हा हुखौ बेंनाय हा हुआवनो मोजाङै आबाद मावनाय जायफोर सेंग्रा सिख्लाफोर ओरैनो दङ बिसोरो थाबैनो ओरैनो थानाय समखौ बारा गोलाव खालामनाङा मोनसे खामानिखौ गारबाय गुबुन मोनसे खामानिखौ थाबैनो हमनांगो जोंनि आखायाव बारा सम गैया बे बिथिंखौ जाहाथे जोङो नोजोर होयो इक'नमिक सेक्टराव जोङो नोजोर होनांगोन आरो बेजों लोगोसे आखल आखु दानाय दिनै मुलुगाव जाय जाय हादोरखौ दिनै मानसिफ्रा अनदों सुइजारलेण्डखौ मानो मोजां मोनो सुइजारलेण्डआव जेबो भाइलेन्स गैया बिनि मानसिफ्रा मोजां फिनलेण्डआ जौगानो हादों सोलोंथायाव बेसेबांबा जौगानो हादों बिनि मानसिफोरनि साननाय हनायफ्रा जोबोद पजिटिभ मोनसे समाव फिनलेण्ड हादोरनि रांखान्थिया जोबोद गाज्रि जाबायमोन गायसननानै ओरैबायदि जौगाबाय वर्ल्डआव दिनै बेस्ट इडुकेसना फिनलेण्डआव सोलिगासिनो दङ जोङो बिसोरनि आयदाफोरखौ जों लानांगोन बिसोरनि हाबा मावनायफोरखौ लानांगोन जोंनियाव गिदिर गिदिर इन्डास्ट्रि जोङो गायसननो हाया बेबायदि खाबु गैया जोंनियाव जानो हागौ इयुनाव बेफोरबो फैगोन नाथाय दिनै कटेज इन्डास्ट्रि जोंनियाव जानो हायो मिडियाम इन्डास्ट्रि जोंनि जानो हायो दिनै नेपाल बायदि हादोराव कटेज इन्डास्ट्रिया बेसेबांबा जौगादों बिथांमोना दिनै चाइनानिफ्राय जापाननिफ्राय मेटेरियेल लाना फैनानै साथा बानायदों बेग बानायदों जेफोरनिखि हाजार हाजार लाख लाख मानसिफोरनो सानफ्रोमबो नांगौ फुथला फिसा फिसा बायदिसिना बानायनाय बे कटेज इन्डास्ट्रिया बिराद जौगादों ओंखायनो जायफोर जोंहा MBA खालामनाय मास्टार्स खालामनानै ओरैनो दङ आं लाइमोनफोरखौ खावलायदों जोंनि जोहोलावफोरखौ खावलायदों नोंथांमोना ओरैनो थानो नाङा मुलुगाव गिदिं नायहैथां इक'नमिया बोरै जौगालांदों मा मा मावनानै जौगादों बेखौ जोङो नायनानै बेरायनांगोन जोंनि गेजेराव सेन्ट्रेल एबसुआल' सेमिनार खुङो बिदि नङा इन्टारनेशनेल लेभेलनि सेमिनारखौ आनसलिकआव खुंनांगोन इउनिटआबो खुंनांगोन इन्टारनेशनेल लेभेलनि सेमिनारखौ नेशनेल लेभेलनि सेमिनारखौ साब्रै साबा सेंग्रा सिख्लाजों लोगो नांनाबो खुंनांगोन मुलुगा माथिं थांगासिनो दङ जोंहा बारा सम गैया जिरायनानै थानो थाखाय मुलुगा जोबोद जौगालांबाय जों उनाव गोग्लैसोबाय दिनै साइन्स आरो टेक्न'लजिनि जुग होनदों मबाइलखौ जों थुयो बिनिफ्राय बारा जोङो जेबो मावनो हाया फेसबुक WhatsAppआनो जोंनिया एनाफ बिखिनियानो जथेस्थ बिनिफ्राय आरो बारा जों थाङा टेक्न'लजिखौ जों मोजाङै बाहायनो हानांगोन ओंखायनो आङो थांनाय जोंनि जथुम्मायाव थांखि लादों जे थांखि लादोंमोन बेखौ जोङो मोगथाङाव बाहायनांगोन जे दिनै टेक्न'लजिनि लिटारेसिखौ जों बारायनांगोन जोङो लिटारेसि होनना बुंबा लिरनाय फरायनायावनो सिमा थायो लिरनाय फरायनाया बारायनांगोन टेक्न'लजिनि लिटारेसिया बारायनांगोन दायो बयबो टेक्न'लजिखौ बाहायनो रोंनांगोन दा बेफोरबायदि जोंनियाव गिदिर गिदिर खामानिफोर दङ बड'लेण्ड सोमावसारनायखौ लानानै जोबोद गोनो गोथो जादों नैबे जे जोंनि गोरोबथा जालांबाय गोरोबथाया जोंहा लासै लासै मोनसेनि उनाव मोनसे जाबोदों नाथाय मोनसेबो गोरोबथाया बर' हारिनि लाब माने मा होनो बर' हारिनि मायबा मोनसे खहा खालामनो थाखाय गोरोबथाया जायाखै 1993 मायथाइयाव बै समनि एबसुनि आफादगिरि सानसुमा खुंगुर बसुमतारी रबिराम ब्रह्म मोना एकर्ड खालामबाय 10 बोसोरनि आन्दोलन 1135 जन मानसि थैनाय न' बां सावजानाय गहपुराव 500 मानसिनि बुथारजानाय बेसेबांबा खास्रि बिस्रि जिनाहारि जानांनाय बै थासारियाव बर'नि थाखाय माबा मोनसेबाबो मावनानै जोंनि इयुननि लामाखौ जोंहा रोखा खालामनांगौ होननानै बै समाव BSc एकर्ड खालामदों आरो BSc एकर्डआनो जोंनि फाउन्डेसनमोन 1967 मायथाइयाव एबसुआ दाजादों 1967 मायथाइयाव PTC बै समनिफ्राय PTCआ पलिटिकेल मुभमेन्ट खालामनानै साक्सेस जायैयाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव जि आन्दोलन जाबाय बड'फाया अबथिरा रुंसारि जाबाय नाथाय बिथांनि बै समनि जि लिडारफोर बिथांमोना थांखि लानानै BSc एकर्ड जादों दिनै जोङो गोजौनिफ्राय नायहरोबा BSc एकर्डआव जेबो गैयै बायदि नुयो नाथाय BSc एकर्डआ जोंनि गिबि मोनसे गायजेननाय बिफांनि फुलिमोन बिफांनि गोरलै मोनसे बिफांनि फुलिमोन बे बिफांखौनो दिनै गिदिर गोलाव खालामनानै आन्दोलन खालामफिननानै सोमावसारनानै मानसि थैनानै थै होनानै दिनै गोब्राब नाजानानै BTC एकर्ड जाबाय बे BTC एकर्डआ जोंहा बिफाङा एसे देरबाय आरो बिनि उनाव जोंनि थामथि जेनेरेशना दिनै जोंनि गावनि डेमोक्रेटिक लाइनाव सोमावसारनाय आरो NDBआ सिजफायार जानायनि उनाव बिथांमोनजोंबो गोरोबनानै दिनै NDB प्रग्रेसिभजों गोरोबफानानै ज'नो जोङो खालामनो हाबाय आरो बिफाङा आरो देरबावबाय दा बे बिफाङा देरबाय लासै लासैनो बिबार बारबाय फिथाइ थायसिगोन बे बिफाङा आबुं महर मोनसिगोन दा बिफांखौ जोङो मोजाङै दोननो थाखाय बार फैबा जाहाथे गुलुङा बे बिफाङा जाहाथे गुनजेरा अरनो हाया बे बिफांनि रोदाफोरखौ जाहाथे मालाया दानस'नानै होनो हाया बे बिफांनि बिलाइफोरा हाया दालाय दासाफ्रा जाहाथे रानलांनानै बिफाङा रानज्रिं खनज्रिं जानो हाया बिनि थाखाय जों जोथोन लानांगोन
आं नोंथांमोननो गोदोबो सिगांबो बुंबोदों दाबो बुंगोन मोनसे रिभलिउसनाबो जिउ थायो मोनसे जांख्रिथायाबो जिउ थायो बेखौ जोङो फिसिनो रोंनांगोन दिनै जोङो गोरोबथा खालामनायनि उनाव जोङो बड'लेण्ड आन्दलनखौ एबा राजखान्थिनि जि दाबिखौ जोङो दोनथ'नायनि माखासे थांखि लादों नाथाय बिदि होननानै रिभलिउसनारि स्पिरिटआ जोंनियाव मालाबा जोबनो नाङा रिभलिउसना गासैबो फिल्डआवनो जानो हायो राजा लामायाव थांनानै आलादा रायजो बिनाया मोनसेल' रिभलिउसन नङा आरो जोंनियाव गोबां रिभलिउसन दङ एबारनि रिभलिउसना हारि दानायनि रिभलिउसन एबारनि रिभलिउसना जि सुक्ति खालामबाय बेखौ मोगथाङाव महर होनायनि रिभलिउसन दिनै बिटिसिआव बिएससिआव माखासे रोंगौथिखौ नैबे ओनसोलनि मानसिफ्रा मोनबाय बर' कसारिया मोनसे गोदान एरेन्जमेन्ट गाबोन समफोर बर' कसारि काउन्सिल दाजासिगोन बेवहाय जोंहा सोरबा हावा बारसिगोन मोननैखौ लानानै जोंनि गेजेराव मोनसिया सुरु जासिगोन नाथाय आङो एबसुनि मावथिफोरखौ खावलायो जोङो जेसेबां सिस्टेमा जियानो जाया मानो हारियाव हारिनि आफादफ्रा खौसे थानांगोन हारियाव हारिनि आफादफ्रा खौसे थानांगोन जाय जाथियाव जाथिनि आफादफ्रा स्ट्रं नङा बेवहाय पलिटिकेलि जेसेबां जि मावा मानो हारिया मोजाङै जौगानो हाया दा नंखायनो जाथिनि आफादफ्रा गोख्रोङै थानांगोन जों हास्थायगोन बर' कसारि काउन्सिलाबो गोख्रोङै दाजागोन बेजों लोगोसे जोंनि बै ओनसोलाव रायजो जानाय जोंनि बर' फिसाफ्रा मोजाङै संसार जानो हागोन एसेब्लाबो जिखिनि डिप्राइभ जाबोबाय रांखान्थिनि बिथिङाव गुबुन बिथिङाव जौगानायनि लामाखौ मोनगोन दिनै सनितपुर आरो बिश्वनाथखौ लानानै गोबां खोथा सावरायनाय जादों मा जागोन मा जाया जोंनि सिमाखौ नारनाया जोंनि बियो इसिङारि थांखिखा बियो जोंनि मोनसे मास्टार प्लानखा बियो बेखौ लानानै कुनु दिन जों कमप्रमाइज खालामनाय नङा दा नंखायनो दिनै कमिसन दादों कमिसनाव जोंनिफ्रायबो मानसि थागोन बिटिसि सरकारनिफ्रायबो मानसि थागोन आसाम सरकारनि मानसि थागोन गामि दानख'नाय आरो सोनाय सोरबा बुंदों दानख'नायाव दानख'जोबनानै बिटिसिआ जेबो थानाय नंला सासे मानसिया गावनि गोसो बायदि गोबां खोथा बुंनो हायो नाथाय बेबायदि मावनो हाया दिनै गोबाङानो गोबां बायदिसिना खोथा बुंदों नाथाय प्रेक्टिकेला मा जोङो रिभलिउसन खालामदों एकर्ड खालामदों बे एकर्डखौ ओरैनो खालामाखै बेसेबांबा खेब रायलायनानै दान्थे बिदान्थे जुक्ति जुक्ततानि गेजेरजों बोसोरनि उनाव बोसोर रायलायनानैसो मोनसे गोरोबथाया जायो दा नंखायनो बे गोरोबथायाव जेफोर खोथाफोरखौ दिनै सोनानै दोनदों बे खोथाफोरखौ मोगथाङाव महर होनो हायोब्ला गमामायैनो हारियाव सोलायनाय फैगोन दिनैनि गोरोबथाखौ लानानै सोरबाया गोजोननाय गैया सोरबाया बायदिसिना खोथा बुंदों नाथाय बे गोरोबथाया आसामनि थाखाय भारतनि थाखाय बर'फोरनि थाखाय हारसाफोरनि थाखाय बयनिबो गनायजाथाव मोनसे गोरोबथा जादों आरो बेबायदि थासारि सोमजिहोनानैसो मोनसे मोजां थासारि लाबोनानैसो इयुननि लामाखौ जोङो हान्थिलांनांगोन नैबे जिखिनि लामा हान्थिबावनांगौ दङ जोंहा बेखिनिखौ जोङो मेलेमजों जोंनि ब्रेनजों जोङो रिसार्च खालामनानै स्टाडि खालामनानै जोङो मोनसे मोजां स्ट्रेटेजिनि गेजेरजों जोङो दावगालांनांगोन दा नंखायनो नैबे सोमावसारनायाव बेसेबांबा खस्थ' मोननांनाय एनडिबिनि जोहोलावफोरखौ जाय बिथांमोनाबो थैनांबाय बिथांमोनखौबो आं खेबसेयाव खुलुमनाय बावहरबाय जाय जोहोलावफ्रा हाग्रा बंग्रा थानानै म्यानमार भुटान बांलादेश गिदिंनानै बेसेबा गोबाव न' बां गारनानै जुजिनानै दिनै बिथांमोना मोनसे गोरोबथायाव फैनो हाबाय बिथांमोननिसिम आङो कंग्रेचुलेसन जासिहरदों बेजों लोगोसे बे गोरोबथानि गेजेरजोंनो दिनै जोंनि दैदेनगिरिया जेलनिफ्राय ओंखारनो खाबु मोनदों बे गोरोबथानि गेजेरजोंनो हाग्रा बंग्रा थानाय जोहोलाव गावनि जिउखौ लानानै बे बिमा बिब' गोबां सम गावनि फिसायजों गोजान जानाय गावनि फिसाफ्रा गावनि बिफाजों गोजान जानाय दिनै बे गोरोबथानि उनाव न'आव फैफिननायनि खाबु मोनदों बे गोरोबथानि गेजेरजोंनो कार्बि आंलंआ जेरैखि जाया मोनसे समनि एसटि हिल्स मोनथारनांगौ होननानै बे गोरोबथानि गेजेरजोंनो बेखौ जेरैखि जाया सोसननो थाखाय नाजालांनांगोन आं दिनै बुंदों राजखान्थिखौ लानानै गोबां सावरायनाय फैदों मैया दाख्लैनिफ्रायनो आंनि सायावबो गोबां खोथा फैदों एमएलए जाया मन्त्रि जाया होनदोंमोन दिनै एमएलए जानो मन्त्रि जानो नागिरदों मोनसे सोलायनाया फैयो आं एमएलए मन्त्रि जानो नागिराखै आंनि गोसो गोरबोआ दाबो मोनसे एमएलए मन्त्रि पलिटिक्सआव थांनायनि थाखाय आं जेबो आंनि गोसो गोरबोआ गाबखाङाखै आंनि गोसो गाबखांदों आं जेरैबायदि जौ लोंनाय न'खराव जोनोम जानानै आंनि जि केरियारा मोनसे समाव थाद'नो गोनां जादोंमोन बेबायदि आंनि फंबायफ्रा दा जाथों आंनि गोसोआ गाबखांदों बे गोरिब गुन्द्रा आइ आफा रायजो राजानि थाखाय आंनि गोसोआ गाबखांदों हाजार हाजार जोंनि लाइमोनफोर साख्रि बाख्रि गैयै ओरैनो बेरायबाय थानायफोरनि थाखाय आंनि गोसोआ गाबखांदों जोंनि बर' गामिनि थाखाय जोङो बेखौ मोजां मोनसे साबस्राखांनाय मोनसे मोजां साबना हामना गामि खालामनो हानांगोन जोंनि संसार जानायखौ गोजौआव लांनो हानांगोन मालायजों मालाबाबो नायख्लें जानाय नायगं जानाय बेबायदि उदां जानांगोन राजखान्थिया गिदिर खोथा नङा
जाथिखौ जौगाहोनायासो गिदिर खोथा आरो जाथिखौ जौगाहोनो थाखायसो राजखान्थिखौ मावनो गोनां जायो। दा सोरबाया दिनै पावार पलिटिक्स खालामदों, सोरबाया दिनै थाखा फैसा खामायदों, बेखौनो नुनानै करापसन खालामदों। जों जुदि राजखान्थिखौ जुदि बेबायदिनो लाङोबा, बेबायदिनो सानोबा, जोंनि हादोरा, जोंनि रायजोआ, जोंनि जाथिया, जोंनि ओनसोला मालाबाबो जौगानो हानाय नङा। दा नंखायनो राजखान्थिया खामानि मावनायनिसो खान्थि। दा दिनै जुदि राजखान्थि खालामनो गोनां जायोबा बे राजखान्थिखौ परिबर्तन खालामनो, सोलायनो गोनां जागोन। राजखान्थियाव भग खालामनो नङा, पावार लानानै, गादि लानानै आराम खालामनो थाखाय राजखान्थि खालामनाय जानाय नङा। हारि दानो थाखायसो राजखान्थि खालामनांगोन। आरो हारि दानो थाखाय राजखान्थि खालामनो हायाबा बे राजखान्थियाव थांनायनि खुनु जुक्ति गैया, राजखान्थि मावनायनि खुनु जुक्ति गैया। दा नंखायनो बिग्रायारि लोगोफोर, बे दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे आंनि सायाव फोथायनाय, आंनि सायाव बिश्वास, 22,000 थासारियावबो आंनि दुलाराय बर' फरायसा आफादा जे फोथायनाय लाखिनानै माखासे खामानि मावनो खाबु होबाय, बिनि थाखाय आं अराय सम दुलाराय बर' फरायसा आफादनि खाथियाव माने आं सुख'हायै दाहार थागोन। आंनि न'खर, आंनि संसार जेरावबो आंखौ मदद खालामनायनि थाखाय आं दुलाराय बर' फरायसा आफादखौ मालाबाबो बावनो हानाय नङा। आं दिनै बुंबाय जे आंनि थैजासिम आंनि न'खरनि दरखङा अरायसम दुलाराय बर' फरायसा आफादनि बर' हारिनि थाखाय खुला थागोन। आं मालाबाबो दरजाखौ फांनाय नङा। आंनि इयुन हाबाफारिया आं उदालगुरिनिफ्रायनो जागायगोन, तामुलपुरनिफ्रायनो जागायगोन। आंनि न'खरनि, आंनि आमाय आनै, आंनि न'खरनि मानसिफोरजों आङो 30 बोसोर प्राय रिलेसनाव गैया बायदि जानानै दङमोन। नोंथांमोना जेलानो फैयो आंखौ तामुलपुराव लोगो मोनगोन, सौरागुरियाव लोगो मोनगोन। आरो बिनि उनाव आङो पियर सासे गामिनि मानसि बायदि थानो लुबैयो। गामिनि लाइमोनफोरजों, गामिनि सेंग्रा सिख्ला, गामिनि बोराय बेन्थ'फोरजों थानानै गामिनि मानसिफोरनि साननाय हनायजों गोरोबनानै बर' हारि दानायनि बाथ्राखौ सानफिननो थाखाय आं लुबैयो। दा नंखायनो साननो नाङा एबसुनि आफादगिरिनिफ्राय गबाय, गोजान जासिगोन। गखांनायनि उनावबो आंनि सोमोन्दोआ खाथिनिफ्राय खाथि जागोन, खाथिनिफ्राय खाथि जागोन। मैया गखांनानै थांनायनि उनाव आं सानदों गोबां खामानि मावनो आद्रा थालांबाय, नाथाय आंहा फोथायनाय दङ आंनि फंबाय बायदि असे फंबाय जोंनि दिपेन बर', लरेन्स इस्लारि बिथांमोननि दैदेननायाव जोंनि खामानिफ्रा खुनु मोनसे खामानिया थाद'नाय नङा। जोङो जारिमिन सुजुदोंमोन, बे खामानियाबो जोंहा आद्रा जानानै दङ। बे खामानिखौ जोङो मावफुंनांगोन। बेजों लोगोसे नैबे गोरोबथानि गासैबो हाबाफारिया जाफुंसार महर मोननांगोन। जोंनि हारिनि गेजेराव खौसेखौ दानांगोन। सोरबाया इग' थागोन, सोरबाया रागा जोंगोन, सोरबाया सोंखारिगोन, सोरबाया बायदिसिना खोथा बुंगोन, नाथाय बेफोरो गासैबो बर' हारिनि गोजा। जेरै न'खरनि गेजेराव नांलाय खमलाय जायो, बेखौ गासैबो हारिनि होनना लानांगोन। ओंखायनो आङो थांनाय बोसोरनिफ्राय बुंदों जोंनि न'खरा सासे सानै मानसिनि न'खर नङा, 15 लाख मानसिनि न'खर। बेवहाय बिराद लेखा गोरोंबो दङ, बेवहाय जौ फाग्लाबो दङ, बिराद दङ, बेवहाय गोरोंबो दङ, रोङैबो दङ, गरमबो दङ, थान्दाबो दङ, गाज्रि मानसिबो दङ, मोजां मानसिबो दङ। नाथाय गाज्रि मानसि इसेयावनो मानियो, फोथायो, ओंखायनो मालायाबो थगायनो खाबु मोनो। दा बेखौ जोंहा जोथोन लानांगोन, जोंनि फंबाय बिनानावफोरखौ, आरो मोनसे भाइब्रेन्ट जेनेरेसन दानांगोन। बे आद्रा थानाय खामानिखौ गासैखौबो इयुनाव मावलांनांगोन। आरो बड'लेण्डनि जि सोमावसारनाय, बेखौ लानानै जेबो गोनो गोथो जानो नाङा। गोदोनिफ्रायनो थाद'नाय आवगायनाय, थाद'नाय आवगायनाय, जिरायथ'नाय आवगायनाय, बे फर्मुलाजों थांगासिनो दङ। आरो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि गोरबोनिफ्राय बेखौ सोरबाया बुङोब्लाबो मालाबाबो बोखारनो हानाय नङा। लिडारा फैयो आरो थाङो, नाथाय अर्गेनाइजेसना थायो, अर्गेनाइजेसननि आइडियलजि फिलसफिया थायो। बे अर्गेनाइजेसननि एम एन्ड अबजेक्टिभ आइडियलजि फिलसफियानो हारिनि थाखाय खामानियाव फैयो। दा बेखिनि खोथाखौनो बुंबाय। बयखौबो लोगो मोनबाय थागोन, सावरायबाय थागोन। गाबोन समफोर बायदिसिना दान्थे बिदान्थे जागोन आंखौ लानानै, बेवहाय जेबो साननांगौ गैया। मानसिनि जिउआव 22,000 बेबायदि थासारिफ्रा फैयो, नाथाय आङो निमाहा बिगोन। आंनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जिखिनि खस्थ' मोननांबाय, बिनि थाखाय आं अराय सम निमाहा बिगोन। बे समाव आङो रायखांथारनांगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि उरखाव गोरा ब्रह्म, रबिराम नार्जारि, रोंगोरा नार्जारि बिथांमोननि जि मोनसे आंनि सायाव माने अननाय आरो बोसोन होनाय, बिनि थाखायनो आङो दिनै बेफोर खामानिखौ मावफुंनो हाबोदों। आङो दिनै अराय सम गोसोआव लाखिनांगोन बिथां रोंगोरा नार्जारि। आफादनिफ्राय गनायनि उनावबो जेसे बोसोर आं आफादगिरि थाबाय, एसे बोसोर जों सानैजों ज' जों खामानि मावबोनो हाबाय, जि थासारियावनो थाया मानो। आरो दाख्लै गोरोबथा खालामजासिम गासैखौबो मेक्सिमाम खामानिखौ जों सानैजोंनो मावनानै दिनै बे लेभेलाव जोङो फैनो हादों।
दा बिनि थाखाय आं बिथांनि खाथियावबो साबायखर बावबाय। गोबां गासैबो आंनि फंबाय गोजा बेवहाय आङो मुं लानो बयनिबो मुं लानो लुबैयो, नाथाय मुं लायोबा आंनो एक लानो लुबैया। कार्बि आंलंनि बिलिमहन खाख्लारि बिथाङा सफैबायना सफैयाखै? जे मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखाय जोबोद खास्रि बिस्रि गाग्लोबजादों, नाथाय एबसुखौ मालाबाबो गाराखै। आं बिथांखौ सेलुट होयो। बारा गोलाव बुंनो सानाखिसै। जोबथारनायाव बयनिसिमबो आंनि गोसो दुलाराय बर' माहारिनि खाथियाव आङो खर' गंग्लायै आंनि निमाहा बियो। थांनाय समाव बायदिसिना सोरखौबा गाज्रि आखल दिन्थिफ्लांनायनि एबसुनि आंनि फंबाय बिनानावमोननि खाथियाव आं निमाहा बियो।